So I request all the riser for they please movie देखिए बहुत अच्छा movie है. Ang berat gampai ayo. Photo session. Daisy, Yes, कैसा लगा? I have enjoyed watching the movie Birat Mazang Zada. मैं सच में रोई. मानो मुभिखौ नायनानैबो मोजां मोनबाय आरो खालामनानैबो बिराद मोजां मोनबाय. बिदि तू तो हंसता रहा पूरा. बढ़िया. सबसे स्पेशल मोमेंट था वो. Movie बिराद मोजां जादों. Story-खौथ' आं बिराद फसायखादों. आं जेबायदि सानदोंमोन बेनिफ्राय साबसिन आरो. फाइनाली जोंना दिनै प्रिमियार श'आ जोबनानै थांबाय आरो बिदि एथ' हाजार हाजार मानसिखौ नुनानै गोसोआ जोबोद गोजोनदों. Full बारिश. Hello friends, welcome back to my new vlog. Dan jaro ka wala, dan premiere show mane art film production ni share movie ni premiere show dong nalai dan bara video kha ga dan bara tamane abo mon nanu ya. Mara bote jon ben sai pase on kar guna. Check this out. बिराद अखा हागासिनो आरो बेनिफ्राय थांनानै माने चिकननि रुमाव थांनानै रेडि जानानै ओंखारलांसै आरो बेनो बिदिनो शिवा कैसा चल रहा है भाई प्रिपरेशन ऑल सेट बहुत बारिश हो रहा है बहुत तेज है बारिश दाथ' अखायासो हागासिनो बेखायनोथ' नोंथांमोना फैयोबा जों नेनानै थाबाय आसा खालामो बे सबखौबो नुगोन बेयावनो दा बे ब्लगनि थ्रुयैथ' नुलांगासिनो मा जागासिनो मा सोलिगासिनो ओमफ्राय दिनैनि एसां इम्पर्टेन्ट डेआवबो अखा हाना होबाय बाट नायनोसै मा खालामनाय जायो वी आर वर्किं फर द बेस्ट थेंक इउ Iya tuh dah. VIP parking. जों दा फाइनालि सफैबाय लकेसनाव ओमफ्राय बेनो पेन्डेला आयो VIP पार्किंआव पार्क खालामबाय गारिखौ दा निकालले ना हाबैग्रोना खेबसे सिटुएसन ना बेनो पेन्डेला दिनैनि जा प्रिमियार श' जागोन खिथेर दा नोंथांमोननो पेन्डेलखौ देखायनि आं खेबसे सिंनि नाजाराखौ खेबसे देखायनि ओइ बा डिसप्ले दिखसा एता माजर एता पत्ते आगन स' LED डिसप्ले लागायजोबदों बेहाय मोनसे ओमफ्राय आरो मेन स्टेजाव मोनसे ओमफ्राय बे खाथिना बोरै नायगोन LED आव होनदों बोरै नायगोन बे खाथिना So almost ready. ओमफ्राय बेथिं दं रेड कार्पेट नाथाय बे बुहुमखौ बोलोजों नङा सोलोजोंसो सालायो हिनजावफोरनि सोलोआ हौवाफोरनिख्रुइ गिख्रंथावसिन मोजां फैदो फै गासिबो सफैजोब्बाय नै
Hah? Kento white. Mau ya? Photo session. Ready? Boy boy. आरबी फिल्म प्रडाक्शननिनो गासै आर्टिस्ट बिथांमोन बेयाव हांख्रायजानाय गासै आलासिजों लोगोसे सावथुनखौ मोजां मोनग्रा थुलुंगाखां होग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोन जों सायख'नानै लाखानाय जोंहा एनकर बिथांमोन दङ हाबाफारिखौ दैदेननो थाखाय आं बे एनकर बिथांमोनखौ जौसाङाव बरायनानै लाबोनो नागिरदों शिबा बसुमतारीनि थाखाय बयखौबो आखाइ खबनानै बरायनो आं खावलायदों बे समाव थेंक इउ मिस गीता श्रीराम सियारी बिथांखौबो जौसाङाव बरायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आङो खावलायदों आखाइ खबनानै हो रायजोफोर बिथाङानो जाबाय प्रियंका लाहारी जोबोद साबायखर दा जोङो गिबियावनो आलासि मान बावनाय हाबाफारि लानो नागिरदों मानगोनां जतीन्द्र ब्रह्म चेयारमेन TCLCC फ्रम दतमा बिथांखौ जोङो जौसांसिम हांख्रायना लाबोनो थाखाय गुरैयै खावलायना हरनाय थाबाय I would like to call upon Mr. Clinton Brahma. Please come up on the stage. बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनाय जागोन क्लिन्टन दानिया जोङो जौसांसिम हांख्रायनो नागिरदों जोंहा फाउन्डार एन्ड प्रडिउसार अफ आरबी प्रडाक्शन आब' रिया ब्रह्म बिथांखौ जोङो जौसांसिम लिंहरनानै लाबोनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय लोगोसे पिक्चार मुभिनि लिड एक्टर लिंसार बसुमतारी सोरां नार्जारी बिथांमोनखौबो जौसांसिम फैनो थाखाय खावलायनाय जाबाय बयबो एसे गोबारै आखाइ खबनानै रायजोफोर दानिया जोंनि हाबाफारियाव दङ आलारि बाथि सावनाय हाबाफारि गामाखालि बोसोराव मोसागोन दा गावनि प्रेमियार मोसागोन दा बुंनो हानाय औ दा लेंहरबा मोसागोन लेंहराबा मोसाया बिथांनि आंथ' माबायावसो आं प्रेक्टिसावसो फैखायो नालाय आंनि गोसो On the spot. आरो लोगोसे जोंनि बे रामफलबिल ओनसोलनि आरोबाव एसे गोबारै एक्साइटेड ना दानिया जोङो गिबियावनो नोंथांमोननि गेजेराव मोसाफैगोन आब' रिया ब्रह्म एन्ड लोगोसे मोसाफागोन शिबा बसुमतारी स' प्लिज गोबारै आखाइ खबना होदो आब' रिया ब्रह्मनि थाखाय Now I would like to call upon Mr. Lingsar Bosumutari आरो सोरां नार्जारिखौ परफॉर्मेंस खालामनो थाखाय enjoy. Thank you.
बाला नोंनि हायना गोनां बैजों थांनो नों बालें बालें आंखौ नायखे नायखे नै सिखोला मिनि बाला नोंनि हायना गोनां बैजों थांनो नों बालें बालें आंखौ नायखे नायखे खिन्थादोना नोंनि मुंखौ बबे गामिनि दायनिगिरिखौ खिथेर लानायाव दायनिगिरियासो खिथेर लाफिनोब्ला बेयो देरसिन दायनिगिरि बेबादि दायनिगिरिखौ खेबसेयैनो हाथफ्लासो खालामनांगौ जायनो आं गोसो होयो बेनो आं सोलो होयो जायनो आं सोलो होयो बेनो आं जिउ होयो आरो आं जायनो जिउ होयो बेनो सारा बुहुम आरो अख्रांखौनो गथायना होजोबो रिमझिम अखा दैबादि दैज्लांनि गिसि जोमैफोर बादि अरनि खामनाया नेरसोन गालाङो नाथाय दैनि फोजोबस्रांनाया जेबो नेरसोन गालाङा नों अरब्ला आं दै सोरखौ लानानै गोरा जादों नोंस्रालाय सोर दंबावो नोंस्रालाय एसे दोरोदब्लानो गोदना थोदना हासोबजोबगोन आं आरो बेबादि जाहरब्रा हायोब्ला फै फुलायनो फेस टु फेस हिन्जाव माहारिखौ नोंसोर बांद्राय लोरबां दासान नोंसिना बांद्रायबाय नोंनि गेरेमसा बिफाङा राननो बारा गोबाव सम नांलाथ' बिफांखौ फोथैनोब्ला बिनि दालायखौ दानफायनानै जाया बिनि रोदाखौसो एरखुनांगौ नों रोदाखौ एरखुवाखै नाथाय आं रोदाखौसो एरखुयो आंनि सायाव खिथेर लायोबा बे खिथेरनि सायाव आंबो खिथेर लागोन मानोना दा आंसो दं रोदोम गाज्रि बिफाङाव रोदोमनानै बे बिफांखौ फोथैग्रासो आं खिथेर लानासो नागारगोन बेखौ थोड़ा बोलिए माबा जोबोद मोजां मुभि दङ आरो एक्शन कमेडि आरो माबा एंटरटेनमेंट दङ सो आई रिक्वेस्ट ऑल द राइजरफोर दे प्लीज मूवी देखिए बहुत अच्छा मूवी है इट्स अ गुड मूवी ये रोहित मैं सच में रोई मानो आं माने इमोशनल नामा माने लास्टावहाय बिराद इमोशनल जाबाय आरोना गाबबाय एक्टिंग सोरांनि एक्शन लिंगानि एक्टिं आरो आबरियानि एक्टिं सिनेमेटोग्राफी एंड स्क्रीनप्ले एवरीथिंग सुपर लिपिका है इधर बोलो रिव्यू दो आं बिराद गाबबाय आयो गाबमारदों माने माबायदि जागोन सानानै एकबार एक्साइटेड जागासिनो दंमोन फाइनाली माने द मोस्ट एवेटेड माने जोबोद एक्साइटेड नोंथांमोना बयबो नाय बयनिबो जायगायाव आरो मेन इन्टारेस्टिंआनो जोंनि जायगाखौबो रायखांनाय जादों सिमेन्ट सापरि धेमाजि दङ ओंखायनो आपार आसामथिंजायनि मानसिफ्रा बे सिनेमाखौ खिथि सिनेमाखौ नायबा जोबोद मोजां मोनगोन आरो नोंथांमोना नायबानो जाबाय डेजी Yes कैसा लगा I have enjoyed watching the movie बिराद मोजां जादों and आंनि लाइफआव फार्स्ट बर' मुभि आं दिनै नायबाय and बिराद मोजां मोनबाय Yeah, this is what the feedback is. Thank you. कैसा लगा मिठी तू तो हंसता रहा पूरा बढ़िया सबसे स्पेशल मोमेंट था सब बयबो नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामदो आरो थेंक इउ सो माच आंबो बिराद मोजां मोनदों नायनानै सोरां दे माबा बुं मुभिनि
दा मुभिखौ नायनानैबो मोजां मोनबाय आरो खालामनानैबो बिराद मोजां मोनबाय एक्टिं खालामनानै बिराद मोजां मोनदों आरो माखासे बेबायदिनो एक्टिं स्किल्सखौबो एसे गावनिखौनो इमप्रुभ जानाय बायदि मोनदों बेफोराव दा खालामनानै मोजां मोनबाय दा आब'निसिम आब'गैयानिसिम खनसेयाव आंबो थेंक इउ स' माच फर आर्ट प्रडाक्सन श्रीजा कैसा लगा मुभिया बिराद मोजां जादों स्ट'रिखौथ' आं बिराद फसायखादों बयबो नायजोब थाबैनो नुनो मोनसिगोन नायजोब आरो बयबो बिराद मोजां मोनदों मुभिनि माबायदि मोनखो मुभियाथ' बिराद मोजां माने आं जेबायदि सानदोंमोन बेनिफ्राय साबसिन आरो बिराद एक्साइटेडमोन माबा नायनो थाखाय ओमफ्राय जेखिनिसिम आं सानदोंमोन बेनिफ्राय बांसिन साबसिन आरो बिराद मोजां मोनदों दा एसे बिदिनो एसे गोब्राब लानांगौ आरो मानो होनोबा नायबावगौ माबोरै बिदि जाबोखो स्ट'रिखौ बुजिनांगोन ना ओंखायनो बेनि थाखायनो मा जागोन बेखौ लाबोनांगौ आरो दा बिराद मोजां नांदों माबाखौ मुभिखौहाय नायनानै स' लोगो नोंथांमोना मोजां मोनगोन आरो नाय रिव्यू दो रिव्यू जाओगे ना बहुत अच्छा हुआ सच्ची स्वीटी माबायदि मोनदों बहुत मोजां बिराद मोजां टफ ना सुपर एकदम लक्ष्मी फायर ना सुपर डुपर हिट फायर लक्ष्मीनि बेस्ट बे बुरिनि भइसआ थैंक यू फाइनालि जोंना दिनै प्रिमियार श'आ जोबनानै थांबाय आरो बिदि एथ' हाजार मानसिखौ नुनानै गोसोआ जोबोद गोजोनदों जे बर' सावथुनखौ बेबायदि थुलुंगा होनो फैयो जोंनि बर'नि अडियेन्सफ्राबो आरो जोंहाथ' नायखांबाय आरो आं आसा खालामो मानसिफोरनिफ्राय जों दा सोंनायावथ' दासिम पजिटिभ फिडबेकखौनो मोनदों मोजां मोनदों होनदों आरो दा बयनाबोथ' सोंजोबनो हायासै बाट जेसेबां सोंदों जों दा पजिटिभ रेसपन्सखौनो मोनदों दा बेनिखायनो जाय नोंथांमोना नायाखै फैनानै नायफै जोङो नाजादों जेसेबां हायो एसे मडार्न टेकनिक जोङो सावथुनखौ बानायनो स' बेनिखायनो जुदि नोंसोर नायोबासो जोंनि सावथुना जौगागोन नालाय स' बेनिखायनो आं आसा खालामो जे नोंथांमोना जोंनि बे सावथुनखौ नायफैगोन होननानै आसा थाबाय आरो गोजोन्थों नै दा जों भुटबांला लामाथिं थांगासिनो बे अट'आ माबा मडेल सोलायनो फैदो सैमा मदाय नै आठ मामा नै